नै दिनै जोंनि नैबे जारागुरि हायार सेकेन्डारि गेलेग्रा फिल्डआव मोनसे आन्डार 13 नि फुटबल खेला गेलेनाय जादोंमोन। बेयावनो बाहागो लाग्रा गथ'फोर आन्डार 13 नि खेलाया जानानै थांबाय आरो बियो ट्रफि राननायनि समनि बिथां एमएलए आ गावनि बिबुंथिखौ लाखिदों। एमपिडिएसआ द' गलावहाय देरहानो हादों। दा बे लास्ट जे जोंनि बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारियाव खेलाखौ दैदेनदोंमोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा। बिथाङा गसाइगावनि सासे एमएलए श्रीजुत जिरन बसुमतारीमोन। आङो नितिन ब्रह्म सारखौ आं गथायनो थाखाय खावलायबाय। खेलाया जानानै थांखाबाय। बियो ट्रफि प्राइज राननायनि नुथाय। नोंथांमोना नायदो। बिथांमोना जोबोद खस्थ' गेलेनानैहाय फाइनालसिम सफैनाय। बिथाङा सासे पार्टीनि मावथि भानु नार्जारी। गेलेग्राफोरनो माला गानहोदों मेडेल। दानिया प्राइज राननाय नुथायखौ नुनो मोनगोन।